उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मावखुलि लुफुंनो अन्थाइखाम्फा गायसनबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ सानसेनि हाबाफारिजों बर'नि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद जिल्ला कमिटिनो गोदानै लुफुंनो गोनां मावखुलिफोरनि मोनथाम जिल्ला आफाद फारियै सालबारि, तामुलपुर आरो उदालगुरियाव अन्थाइखाम्फा गायसननाय हाबाफारि लानाय जायो। आसाम सरकारनिफ्राय बिटिआर सरकारनो 2025-26 रांखान्थि बोसोरनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट फान्डनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि जिल्ला आफादफोरनो लुफुंनो थाखाय हरनाय 50 लाख रांनि गोदान मावखुलि लुफुंनायनि थाखाय गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावखुलि बिहुराम बर' भवनावबो बे अन्थाइखाम्फा गायसननाय हाबाफारिया जानानै थाङो। मिरु बर' थुनलाइ आफादनि बानजायनाय लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि पिटर गोरा खुंग्रा दैमारिनि मासि लाना दैदेननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै लुफुंनो गोनां गोदान मावखुलिनि गाहाय खुन्थियायाव हा होजेनो। बर' थुनलाइ आफादनि उदालगुरि जिल्लानि मावखुलिनि अन्थाइखाम्फाजों गायसनखांबाय। गासैजों दिनै गंथाम जिल्लायाव जोङो मावखुलिनि अन्थाइखाम्फा गायसनदों। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादाव मावखुलि लुनायनि अन्थाइखाम्फा गायसनबाय। समफोरो जोङो गसाइगाव जिल्ला, काजलगाव जिल्ला आरो बिजनी जिल्लानिबो गायसनगोन। बेवहाय गासैबो 50 लाख होनाय जादों आरो गंब्रै जिल्ला थालांबावदो। बेखौ नैबे 15 दिननि गेजेराव 50 लाख बिथांमोननोबो सेंसन होनाय जागोन, जाहाथे बड'लेण्डआव थानाय गासैबो जिल्लायाव बर' थुनलाइ आफादनि मावखुलिया गासैबो मोजाङैनो लुजायो। थुनलाइ आफादा 1952 मायथाइनिफ्राय बर' राव थुनलाइखौ जौगाहोनो, बर' हारिमुखौ गायसननो थाखाय, बर'नि थामोनथा सिनायथि गासैखौबो मुलुगाव गोजोर खालामनो थाखाय खामानि मावबोदों। बर' थुनलाइ आफादखौ जेसेबां बाख्नायो, जेसेबां जि रावजोंनो बाख्नाया मानो बेयो जथेस्थ' नङा। बर' थुनलाइ आफादनि थाखायनो दिनै बर' हारिया बेबायदि सिनायजानाय अबस्थायाव फैबाय। बिनि उनाव बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन माहारि आफाद। दा नंखायनो दिनै उदालगुरि जिल्लानि मावखुलिखौ गायसननो मोननानै गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना खावलायदों जे बे 50 लाखजों कमप्लिट जानाय नङा। बेनिखायनो फैबाय थानाय फाइनान्सियेल इयारनि थाखायनो एबारनो जोङो गो अहेड अर्डार होगोन 50 लाखनि थाखाय, जाहाथे मावखुलिखौ मोजाङै लुना लानो हायो। बिनि सायाव सावरायबाय थानाय जादों मिरु एबसुजों। जोङो बेखौबो मायबा मोनसे थांखियाव थाबैनो फैनो नाजागोन, जाहाथे बिथांमोननि मावखुलिफोरनि सायावबो जोङो खामानि मावनो हायो। एलपि एमइनि एपइन्टमेन्टखौ जोङो 25निफ्राय 30 जुलाइनि गेजेराव होनो नाजादों। जेबो जुदि उसुबिदा जायाबा जोङो मेक्सिमाम 30 जुलाइनि गेजेराव एलपि आरो इउपिनि जिखिनि 1000 पस्ट बेखौ जोङो एपइन्टमेन्ट होगोन। बिथांमोननि सायावबो समफोर जोङो मिटिं लिंदो, निउसनि सायावबो मोनसे थांखि लागोन। दासो थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा बुंदों, आङो डिसिजों सावरायगोन जाहाथे बेखौ हारिमु आफादनि मावखुलिखौ थाबैनो सिआरपिफोर बिथांमोनखौ बिनिफ्राय गुबुन जायगायाव दोननानै मावखुलिखौ बिथांमोननो हगारना होनो हायो। मुंख्लं न'खरनि थाखाय बेनो जे एनडिपिनि भेरिफाइड लिस्टआव जेसेबां मुंख्लं न'खर दङमोन बिथांमोननो अनसुंथाइखौ होजोबनाय जाबाय। आनभेरिफाइड लिस्टखौ जों नेदों आरो भेरिफाइड जाबा होबावगोन। एबसु आरो बिएलटिनि एबसुनि 1987 मायथाइनि माखासे मुंख्लं न'खरफोर दङ जाय अनसुंथाइ मोनाखै। बिएलटिनि 1992 मायथाइनिफ्राय गोबां मुंख्लं न'खर दङ जायफोर मोनाखै। जोङो थांनाय 12 जुनाव एबसुनि 360 आरो बिएलटिनि 91 मुंख्लंफोरनो जोङो अनसुंथाइ होदों। बाखि थालांनाय प्राय 1700निख्रुइ बांसिन बेखौ फैगौ 15 आगस्तनि गेजेराव जों होनो नाजादों, जाहाथे मुंख्लंफोरा 1987निफ्राय 88, 89, 90 गोबां सम नेनो गोनां जाबाय बा बिथांमोननो मान होनो हायाखै। दा बेखौ जों देग्लाय बोसोराव फिनिश खालामनो सानदों। बिनि उनाव मोनसे बाथ्रा फोसावनो सानदों, फैगौ 10 बोसोराव जेसेबां साख्रि ओंखारगोन बेवहाय मुंख्लं न'खरफोरनि थाखाय 3% रिजार्भ खालामनाय जागोन, जाहाथे मुंख्लं न'खरफोरा बे साख्रिफोराव साफा सानै हाबलांबाय थानो हायो। राजखान्थि मोनसे सोंथि, डु अर डाइ बेटल फर बिटिआर, माने दिलीप सयकिया बिजेपिनि आफादगिरि बिथाङा मोनसे फोसावदों। जोंनि
आलादा रायजो बिनाय समावसो जोङो डु अर डाइ बेखौ बाहायदोंमोन सोमावसारनायाव आरो बे नंगौबो थैदोंमोनबो जोंनि मानसिफ्रा मावदोंमोनबो थैदोंमोनबो नाथाय राजखान्थियाव डु अर डाइ सोदोबखौ बाहायनांगोन होननानै आं साना आरो बिसेसके दानि समाव आगोलाव बड'लेण्डआवबो राजखान्थि होनबा सिलाइ बारुद दङमोन बै समाव एसे डु अर डाइमोन किन्तु दानि समाव एसेबां शान्ति आरो भारतनि गणतन्त्रआनो विश्वनि गेजेराव सर्वश्रेष्ठ गणतन्त्र दा बेबायदि गणतान्त्रिक हादोराव दिनै राजखान्थि फैनानै खालामनो फैना सोरबा डु अर डाइ होनना बुङोबा बेथ' माने मा बाथ्रा बुंनो सानो जों मिथिया मानोना डु अर डाइनि परिबेस गैला बेवहाय रायजो राजाजों रायलायनांगो भट बिनांगो खामानि मावनांगो मा मावगोन खोन्थानांगो आरो भट लानांगो बेनोल'सो जायखौ मोजां मोनो होगोन जायखौ मोजां मोना होआ बिथाङा बुंबावदोंमोन जितु बड'फाखौ लाना राजखान्थि खालामनाङा नाथाय दाखालि क'क्राझाराव बिथांनिनो मुसुखा बेखौ नोंसोरनो बुंनो हायो बांद्राय मानसिफोरखौ मिथिनानै खालामनाय गोरोन्थिफोरखौ बेखौ जिग' जिग' रायनाय होनना बुङो आं बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनो मोजां मोना गोरों मानसिफ्रा बारा भुल खालामनाङा रोङै मानसिफ्रा भुल खालामनाया जुदा दा बेखौ जाहाथे बयबो नोजोर होयो आरो जोंनि राजखान्थि हान्जाया UPPLआनो होन माने माबायानो होन BPFआनो होन मालाबाबो बिथांनि मुसुखाखौ बाहायाखै किन्तु गभर्नमेन्ट प्रग्रामाव जों लायो मोनफ्रोमबो गभर्नमेन्ट प्रग्रामाव जिहेतु जोंनि बड'फा जों बिथांखौ बाहायो नाथाय राजखान्थिनि प्रग्रामाव जोङो बिथांखौ मालाबाबो बाहाया नंगौ बिथांनि खोथाफोरखौ बुंनानै बिथांनि जि बानिफोर बिथांनि जि कटेशन्सफोर बिथांनि जि बर' हारिनो होलांनाय मोन्थोरफोर बेफोरखौ रायखांनाय जायो जे दिनै जेरै महात्मा गान्धी बिथांनि बाथ्राखौ बुंनाय जायो MGNरेगाखौ बिथांनि मुङाव दोनदों माने गुबुन गुबुन आसनिफोरखौ बिथांनि मुङाव दोनदों दा जोंनियावबो दिनै बड'फा लाइभलिहुड मिशन बड'फा सुपार 50 जों मुंफोरखौ दोनदों नाथाय राजखान्थि खालामनायनि बेलायाव बेबायदि जों खालामनायबो नङा आरो मालायफ्रा दिनै बिथांमोना बुजिगोन दिनै खालामदों गाबोन बुजिगोन बुजिस्लाबैयाव बिथांमोना सानना लादों जे मुसुखाखौ लाबोबा आरोबाव मोजां मोनगोन हयथ' भटआ बारायगोन दा बेफोर बाथ्राफोरखौ जों फोरोंनो हानाय नङा गावबा गावनो सोलोंनांगोन मोनसे बाथ्रा बुंबावदों ट्रिपल इन्जिन BJPनि ट्रिपल इन्जिन बिटिआरआव फैयोब्लासो जौगानाया गंगानि दै बोहैनाय मोनसे बाथ्राखौ दिनै बिथांमोनहा बुजिनांगोन गोजोना बर' हारिनि थाखायसो फैदों जेब्लासिम बर' हारिया गोजोन लुबैयाखैमोन गोजोना फैयाखैमोन दिनै जे बड'लेण्डआव गोजोन फैबाय बेयो बर' हारिनि थाखायसो फैदों दा नंखायनो बर' हारिया लुबैदों गोजोन लाबोनांगो मोजां थासारि दानांगो सोलोंथायाव जौगानांगो रांखान्थियाव जौगानांगो मुलुगनि मानसिफ्रा जोंखौ नागारनानै गोजानाव सहैबाय जोंबो दावगालांनांगो दा नंखायनो बे हाग्रायाव थानाय हाथियार दैनाय दावराव दावसि खालामनाय बे थासारिनिफ्राय उदां फैनांगो दा नंखायनो दिनै बड'लेण्डनि सायाव साननाय हनायनि मेक्सिमाम जि मोनसे बिबान बियो बर' हारिनि सायावनो दङ गुबुन हारिया जों एखेलेगे रायजो जायो बिथांमोनजों जों रायजो जागोन मोजां सोमोन्दो लानानै रायजो जागोन नाथाय राजखान्थियाव जाय जि खोथाखौनो बुङा मानो जेब्ला बड'लेण्डनि बाथ्रा रायलायगोन बड'लेण्डनि खोथा रायलायगोन बिनि गोजोन बिनि इयुननि मोजां गाज्रि थासारिया जोंनि हारिनि सायावनो बांसिन सोनारो